हेलो फ्रेंड्स, दिनै आङो नोंथांमोननो एसे दुब्लिफोरखौ देखायनो सानदों। नैबे जाहैबाय दुब्लियाव जमा जानानै थानाय दै, अखा हाबाय थानायनि दै, बनरगाव खाथिनि, बंसिगाव खाथिनि। दा मोनाबिलि जाबाय, बेलासि सम, सान हाबनोसै, ओंखायनो एसे खोमसि नुदों। दा आङो एसे बाइक सालायफिनलायबाय। समायना बेलासिनि सावगारि नुबोदों, नोंथांमोना नायनानै एसे अननानै गोजोननाय लादो। माइब्रा गायखांबाय, सोरहाबा जाथ्रायानो जाबायानो, एसे दंबावो, सोरहाबा दा बियो दतमा थांनाय लामा, बंसिगाव मोनहैनायनि। आं दा दतमा फारसे थांगासिनो दङ, अफिसनिफ्राय सुटि जानानै। दा नैबेयो जाहैबाय बनरगाव खाथिनि दुब्लि। मानसिफ्रा माइखौ गोबाङानो गायखांबायानो, जोबोद समायना नुबाय। माइबारिखौ गायखांनो हानानै समायना रमायना जोंनि बर' गामिया दुब्लियाव माइ गायनायजों समायना जाफबफिनलायबाय। बोथोरनि माइ गायनायजों सान हाबनोसै, सान हाबनायनि समायना सिख्ला महरखौ नोंथांमोना नुनानै गोजोननाय मोन्दों जानांगौ। दा बेनो जाहैबाय जोंनि बर' गामिनि दुब्लि, समायना रमायना माइजों बुंफबनाय दुब्लि। एसेनोसै, गोजोन्थों। बेयो दुब्लियाव दै जमा जानानै थानाय दै। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।